दाउजों आलु बियो साखनि सालगम गाजर बियो दुन्दिया बाथोन ओमफ्राय इयो आलु मथर भाजा। दाउखौ बेयाव सोमांदों नै। गनजों दांब्रा गनजों। आखाइजों मानो दांदो आखाइजों। नै सेखाजों दां सेखाजों। नै नै सेखाया र'। नै नै सेखाजों थु। जाजासिगोन ना? मोनामनाय मोनला दाउखौ बिदि गां माबानायखौ। गां फुनाय गांबो बायोलै। आरो मोनामनाय मोनो आं। सावबाय नै दाउखौ फुखांनानै सावबाय गां फुखांनानै। दाख्लै खादोंमोन। गिदिर गिदिर जाबाय। गिदिरानो दाउलायाथ'। जानायालाय। जेराव मेराव थाङो। मोजाङानो। नैनिनो इनिनो लोगोमोन खोमा। ओइ मिथिया बेसे जागोनबा आं मिथियालै फानफेराखै। गांखंखौ होजागोन खोमा दे। है थोनाङा ना बेखिनिखौल' माबागोन। नालै। होनांगोनथ' दा। बै गायथिंखौल' होनाङा। दे माबा दान। आथिं आरो बै सिंनि माबा माबाखौ होनाङा। दंमोन। दै नै फिसा फिसासो। थारसै दे दोनदो जाहर इयाव दोनहर। जाहोलां जागौमोन। देख्रुबना हो। गोलाव गोलाव दान। हायावनो जाबाय दाउजों आलु इयो नै दाउ बेदरजों आलु। दाउ बेदरजों आलु। माबा मा होनो लाफाजों ना। इयो लाफाजों ना। दाउजों आलु। इयो साखनि सालगम गाजर इयो दुन्दिया बाथोन ओमफ्राय इयो आलु मथर भाजा।